Eh भाई Oh, Facebookआव मोजां सिख्ला नुदोंलै मा नाम? नामाथ' नायाखैमोनलै बेनो नामा? नंगौ जां ओइ भाई ओइ थाम्फै मानो फैदों थाम्फै फैदों आं मा खालामनांगौ दोद थांलायाखैबा बानान भाई दोङोबा र' थांगासिनो Jaruman dan di satu lagi. Bah, punya time dia. Rolai, dose tato. Bawah थांनो Jaruman. जों जेराव थाङा नोंलाय मानो नांगौ? Namarku होलांनो हागोन नामा Jaruman? नोंनि फन नाम्बारखौ होलांनो हायोब्ला आंनि फन नाम्बारखौलाय मानो नांगौ? मानो बिदि सिगाङावनो खिन्थादों? लोगोथ' हायो र' नाथाय मानो नांगौ? नांगौ ओरैनो रायलायनो सेंग्रा सिख्लानाव मानो नाम्बार बियो नों मिथिया नामा? दे होमबालाय लादो होमबालाय थांसै आं मोनबाय र' नाम्बारखौ दिनै yes मानसियालाय मोनदोंलै nomor मोनबायलै भाई दिनै मोनमारबाय दिनै पार्टि गोनां दंमारोथ' नोङो ओइ फाय बेयावनो मा थाबाय थानोब्रा थौ न'आव थांसै ओहो नाम्बार मोनगौबालाय दिनै आच्छा आंनि बै जलंगाखौ लाना फैलाय आं बाजार खालामनो थांनि र' आं लायनि थार जलंगाया लाबोबाय आच्छा मा बे आलासि आदाया दाबो सिखाराखै नामा सिखाराखैनो आफा आलासि आदाया सानजौबायानोखा दाबो सिखाराखै बियो ना बोराया दे आइ दा आलासि आदाया सिखारबाथाय दैफोरखौ बाङाय मोजाङै होबानो जाबाय जगायनानै जागोन दे आफा आं बै गान्धिबारि हाथायाव एसे बेदर लाना फैनि र' आफा मा जानायखो आंनि थाखाय मिथाइ लाबोफा आफा जाम्बि देरनानै दाबो मिथाइ बागा लाबोखा दे जागोन दे sampai ada roh ada di ini Nih ada dia